सेनं गोजोन फोथार गामिनि दानस्रां क्लाबनि दैदेननायाव मोसौ थुखैखालि बिहामजो पार्टी आरो सिख्ला पार्टी काबादि गेलेनायनि नुथाय बोसोरे बेबायदिनो गेलेबाय थायो। सिख्ला पार्टी बिहामजो पार्टी बिदिनो सिख्ला पार्टीया सासे हमथा जालायबाय। बिहामजो पार्टी सासे थैलायबाय। Corona deng. Sase omlang sase.
गोजा मानसिफ्रा अबाव थांनो आंसोलाय सासे थैलायबाय सिख्ला पार्टिया बेमारि मानसिया फैनांगौ दादाया हनै बाहायना बेमारि मानसिया थांनांगौ नागिरदों बेखौ होथारदों लखमि जाखानाय बे बांद्राय हानाय नङा बोनो आथिङाव हमदो बोखायदो आथिङाव हमदो बोखायदो जौसो होदो गैलाबो बियो नांथाग्राखौ फोरोंहाय Kunci saya sadai luk mal dengbi. Kawan tengah. Fortin bihamजोफोरना थारथिनल' सिख्लाफोरना फरटिन नोंसिना थारथिन एबार खेमसेल'सै टाइम गैला टाइमा गिदिरल'सै टाइमा जासिगोन हमजालाबाय थाथारबाय नोंसोरो थांगौ
Compromise dah mulai. Kabaddi, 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 kabaddi. Itu dah tembak jauh, Pak. Time up dah boleh. Time up.